मैया जों माबायावहा मोनायाव थांनाय जादोङो। बे दिफाया लेंहरनायमोन नालाय, ओइ जाहानाव फैथ' दसे नुजाफै होननायखाय जों थांदोंमोन। थांनायनि उनाव ओमफ्राय दा गावसोरथ' जुगाजुग दंखायो खोमा गारिया। ओमफ्राय जों थांनानै दसे थानानै जिरायनानै गारि गंनै सफैबाय। ओमफ्राय गारियाव जोंखौ लांबाय। लांनानै ओमफ्राय जोंखौ दायो बिजेपि होननानैहा जों माबानानै लांबाय। ओमफ्राय दा बेयावहा जयेन खालामहैबाय आरो बिपिएफआव। ओमफ्राय दा जोंथ' दा इउपिपिएलखासो नालाय, आवगोलबो इउपिपिएलखा आरो दाबो जोंथ' आरो बेयाव हाबनो हाया बिदि आरो। दा होमबालाय नोंसोरो बिपिएफआव भट होनो गोसो गैया? गैया, जों बे इउपिएलआवनो होगोन। जोंहा बेयावनोखा नालाय बेयावनो होगोन जों। ओमफ्राय फैसाबो हरदोंमोन 4000, ओमफ्राय सासेयाव 250 रानना होबाय आरो बिदि। फैसाखौ लानाय जाबाय? फैसाखौ दा हैफिनबाबो हाबा मोनसिगोनदां, लानाय जासिगोन। थांनायमोन? जों थांनायाथ' गासैजों 15 जन जादों आरो 16। 15ल'। 15सो। 15 जन मानसि होननानै थांदोंमोन। दा नोंसोरो दा इउपिपिएलआव खैजननि मानसि दं नोंसोरो? दा जोंथ' मिथियानो। जों मिथिजोबा, मिथिया। धनसिक'टिनि गैया। मैया थांनाया माबानिसो, ओइ सैलेसबारिनिसो। ओमफ्राय दा मानि जोंथ' जेबो मिथिया। दा लांदों नालाय जों थांबाय। जोंथ' मानि बिखायाव लांदों मिथिया बेखौबो। जाम्बि नालाय जोङो जेबो मिथिया। दा नोंसोर मा इउपिपिएलआवनो भट होबाय थायोमोन? इउपिपिएल जेलानिफ्रायनो जादों, जों बेयावनो नांनानै दोङो। आरो जेखौ मोननांगौ जों बेखौबो मोनखादों। मोनाखै होननाबो जों बुङाखै। बेनिखायनो बिपिएफआव भट होनो हाया? होनो हायालै। जयेनिं खालामदोंबाबो नोंसोरो थाया? थाया, थानाय जाया बेयाव। जाहा न'खरैनो बेयावनो दंखायो। गथ'फ्राबो बेयावनो दंजोबखायो, जाहा न'खरैनो बेयावनो दोङो। नोंसोरखौ मा होननानै लांखो? सासे लोगोआ आं दखाननिफ्राय फैदोंमोन आरो, ओमफ्राय फैलाय होनबाय। दा फैलायनायखाय आंलाय मा जादों मानो होननानै फैफाफ्लांबाय आरो। बेफोरखौथ' जों मिथिया। आदिगुरिथ' जों आरो सोंबायबो थाया, मोनाबायमोन। आंथ' आरो जेबो मिथिया, दखाननिफ्रायसो फैदोंमोन नालाय। ओमफ्राय गारि गोलैनायफोरखौसो नायलाबायना मोनाबोदों। बेनोसै आरो बुंनांगौआ। बबेयाव लांगोन बबेयाव मा खालामगोन जेबो मिथिथारा? मिथियालै, मिथिया। माब्रै मिथिनो। मा बुंना लांनाय? मा बुंना लांनाय माने बहा लांगोन जोंथ' मिथिया। गावहा होनदों आरो बिजेपिया बायबाय, अफिसाव थांनो। बबे अफिसाव बेखौबोथ' जों मिथियाना। अफिसाबा महा जायो जोंथ' मिथिया। जाम्बि मानसिसो जोङो, जेबो लेखाबो रोङा, जेबो मिथिया। बे पेन्सना न' खाथिनि मानसिना, बेनो मिथिगौ माबायदि सोलिनानै जायो। प्राइमारि इउपिपिएलनि आन्दाराव थानाय दैखांखुथि रिभिनिउनिफ्राय जायफ्रा दिनै बिजेपिनि जानानैहा पिपिएफआव जयनिं जाहैदोंमोन, बिथांमोननि गेजेरावहाय जोंनि इउपिपिएलनि मानसिखौबो 3 लांनानैहा बिजेपिनि मुं होनानैहा पिपिएफआव जयनिं खालामहैदोंमोन। बिथांमोना गोसोआव दुखु मोननानै आरो बेबायदि साननानैहा फैफिनदों। आरो बिथांमोनखौ लांनाया जाबाय थगायनानैहा लांदों, जिहेतु बिसोरो नंथारा। दा बिथांमोना खनले आंनियाव बुंबाय थानायखाय, गावसोर थांना उसुखुथु जानायखाय आं बेखौनो क्लारिफिकेसन होनो सानो, जायहा जि पार्टियाव थाया मानो बयहाबो बे डेम'क्रेटिकआव राइट दङ। जायहा गोसो बायदि भट होगोन बेहायनो होगोन। नाथाय पार्टियाव थांखानाय मानसिखौ जरजबस्त लांनानैहा मोनसे पार्टिनिफ्राय मोनसे पार्टियाव लांना मुं सोनाया, बे आंनि थाखायबा बारा मोजां जायाखै होननानै आं सानो। फारसेथिं बिथांमोनाथ' नै गावसोरनि खुगानिफ्रायनो बुंफ्रुना लाबाय, जेन जोङो जेब्लायबो जोङो पिपिएफआव होआ आरो जों बिजेपिनि सोद्रोमा नंखाया होननानै गावसोरनो स्वीकार खालामदों। आरो लोगोसे जों इउपिपिएलनि मानसिखा, गोदोनिफ्राय इउपिपिएलआवनो होगोन होननानैहा बिथांमोना गावनि खुगाजों गावनो परिसयखौ होबाय आरो खोन्थाबाय। आरो माबायदि लांदोंमोन, सोर संगालिया लांनानैहा बिसोरखौ फान्दायहैदोंमोन, बेफोरखौ खोन्थाबाय। बास आं बेसांखिनिखौनो बुंना दोनथ'नाय जाबाय।